बेरनानै आराम बाल्थिंसे बारा जागानिखौ गैजाम हामा बिदि खालामनो नांगौ ओमफ्राय नै नाया खुलुमबाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दायो आङो पुरा देलायनानै रेडि आरोना मानो होनब्ला सनालिखौ स्कुलाव दोनलांनोसै ओमफ्राय दिनै दख'ना बरियासो गानबाय आरोना ओमफ्राय सनालियाबो रेडि स' लोगोफोर थबाय थादो होनबा जोंजों लोगोसे स्कुलसिम चलो स' लोगोफोर ओरैबायदि खस्थ'जोंसो टट' मोनसे मोनबाय आरोना जोङो टट'खौनो मोननो नागिरा दिनै आयु बुंनांला मैया अखा हादोंना ओमफ्राय दंबाबो थांनो नागिरा आरोना स' थबाय थादो होनबा लोगोफोर हाइरड मोनफैबाय नै गसाइगाव बास स्टेन्ड आयदै गुजुला गुजुलि जाजोब्बाय मुलिखौनो जानो बावबाय थायो आङो 7:40 जालायलायबाय आरो लोगोफोर स्कुल गबाय आरोना दायो नै टट' बैयाव लाहैनोसै बेयाव टट'फ्रानो दंनाया ओमफ्राय नेनांगौ सासे होनबाखै माबा आइसक्रिमसो जाहैलायनो स' थबाय थादो होनबा लोगोफोर आयाव सान्दुङाबो गोसाथार गरमथार दोहो दोहोनो टट' लाहैग्रोसै माया फुल जाबाय मालाय गिदिर हामख्रंख्रं मोनजोब्बाय आंखौ माथो हामजोबथारबाय आंलाय हामख्रंख्रं मोनथारदोंहाय आंखौ हामजोबथारबाय आयदै न'आव थांगासिनो जोंहा बाबा खाजा मोनजादों नालाय आइसक्रिमबो केकबो डाबलनो मोनजायाखै ओंखाम उखैबाय जिनो ओंहाय नोंनो होआसै नालाय आंनो आइसक्रिमखौ नों होआसै नालाय आं मोनजायासै मानसियानो 1 2 होआसै सोर मानसिया 1 2 दखानदारा 1 2 होआसै नालाय गाबदों नामा ओमफ्राय सिरिला बुनायाव गाबदों गावनि बथलजों मानोथो बुवा बेलाय जाम्बियालाय मानोथो बुवा स्टार बायदि खेवफ्राबो नङा मानो बुवा होनदां ओरैनो बुलायलायो होमबा खिदिउसा मानो गाबा होनदों खिदिउसा औ आं गाबाखैनो खिदिउसा मानो गाबा होनदां आं खोन्थाखाबाय होनबा हनै हावाया माबायदि उरदों बा हावाया माबायदि उरदों माबायदि उरखो बियो मालायबा माबायदि उरखो हावा नांनानै उरखो नों लिरनो हादों हायाखै मा लिरखो दिनै मिसा औ ए गिदिर ओमफ्राय औ ओमफ्राय सि लिरनो हादों ना हायाखै नोंलाय हादों ना हायाखै लिरनो हादोंलै हायदे मास्टार मोनबाय नै आयै याहु याहु आं तुरमुस फानदोंहाय हनैयाव तुरमुस फानदों तुरमुस फानसो गारदों बेयाव खुसेर बिदैबो फानबावदोंसो हा CSB खुलिबायनो जोंनि बास स्टेन्डआवबो माया लोगोफोर जोंनि गलि मोनफैबाय आरोना ओमफ्राय बेदर लाना फैबाय आङो अमा संहैनोसै थाब थाबनो बिराद ओंखाम उखैबाय आं थैनो बायदिनो जल्दि जल्दि जाहैनांसिगोन खानायफ्रानो गदला लांजोब्बाय नै लोगोफोर फैग्रा नै मैथासो दांफैखाबाय आङो बेदरजों संनो बिराद ओंखाम उखैबाय आङो नोगोदनो मानोबा जि ओंखाम उखैसोदोंना जानाया गद जायासैना मैयाबो गैया एसेल' जाबाय ओंखामखौनो जानोनो हायाखै ओंखामखौनो मानोबा ओमफ्राय भिडिअ'बो आपल'ड होनांगौ दङ आंहा एसेनो एसे इडिट खालामनो बाखि दंबावो आरो थाम्बनेलबो बानायाखै मैयाबो आपल'ड होनाय जायासै बिदिनो बेस्थ'। जल्दि बानायसै थाब सायलाबायनानै संसै बोरायखौ संहैसै आङो र' ओमफ्राय खामानियानो जोबनो थाङा ओरैबायदि खामानि थायोना आरो मैया मोनायाव अखा हानाय बार बारनायजों एकदम नायजाखाया मैला मैथाफ्रानो न'आव सिन्था गफंहैजोबदों ओंखाम संग्रायाव बेबे
बेदरखौ आंनो एवना होदे बेखौ एसे सायनानै मस्ला देनानै होनथारगौ बानलु एसेयानो जागोन आरो बेदराव बारा नाङा बांद्राय होबाय थाला अमा बेदराव माथो ओरैनो आंगायिनि थाखाय आरोना बेदराबोथ' 400 थाखा केजिखा आधा केजि लाबोदोंमोन आं 20 थाखानि एसेखौ दोननोसै आं दायोफोर नाफोरजों जालाबायनो थादोंसै थाब दादाखौ लेंहरदो बारिया बेदर संनो लेंहरदों होनदे बेदर संनो होनदे रोङो आङो भिडिअ एडिट खालामनो एसे बाखि दंबावो थाब दादाखौ लेंहरदो बेदर संनो लेंहरदों दादा बिसिनाखौ लेंहरदों न' सिङाव थाबाथाय गाबज्रिबाबो खोनाया जोंना रुमा लेंबो दादाया बायह्रानि आवाजखौ न' रुम सिङाव बांद्राय खोनाहैया बिसिनाव रायहैगासिनो दं बेदर संला नामा नोङो होननानै ओंबो होनबावा ए भगबान मा जाबावनांगौ जाखो लेंबो बोनानै लाबो थाब मा ओंबो होनाखै बिलाय अमाखौ एवबाय नै लोगोफोर नै लोगोफोर थाङै थुङै आंसो संनांबाय बेदरखौ हारसिंना सङासै ओइथियाया मैथाजों गोथाव संसै बेदरा बरिया सानबाय आरोना आराम एवनानै लाबाय मैथा होनोसै एबारो आलुबो दरनै होलायलायदोंलै आं जानो मोजां मोनोना मैथा होना लानोसै एबारो स्टेपनो आराम स्टेपनो संसै हा खोनाया मा खालामनो खोनाया मा होनदों साम'सो मालायबा मारै गोदैया थिखो मैथाबाथाय ग्लेब थांखायो आरोना मालाय हारसिंनो गेसाबो आंना मैला जाथारबायहाय सुनांसिगौ खामानिफ्रानो सोलाबा बेखौ मावबा बे थायो बेखौ मावबा बे थायो जारलासो साराया बिराद मावोना लोगोफोर नालाय ओरैबायदि बुरजा बाल्थिंसे बारा जागोन बेखौ सुनांगौ आरोना सोमना दोनथ'नोसै दसे जोंना जुथायानो सानसेयावनो मैला जाबजोबखायो ओमफ्राय ओरैबायदि सान्दुं गोसा बुंनांला आरोना दसे गोलांनाया दोसो थांफ्लांदों ओमफ्राय एसेबां बुरजा जि सुनांगौ नालाय सुनानै दोनसै आङो खानाया बोरैबा जाबायहाय खानायानो बोरैबा जाजोब्बाय आंना ओमफ्राय थोरसि लथाबो जेबो सुवाखै दहायो डाइरेक्ट जाखांनानै जा मेंनाय मोनबाय ना हाखु दाखु रेस्टखौनो मोना आरोना बिदिनो ओमफ्राय दसे गोलांनाया दो थांबाय ओमफ्राय नैबे आगदानि मेगना आंना बोरैबा जागासिनो दं दासान्दि एकदम माने मोजां मोनाखै आरोना बे आगदानि मेगनखौहाय बोरैबा माने मोले नुगासिनो दं बोरैबा मा जादोंथाय मिथिला ओमफ्राय मा होनो दायो बेखौ सुना लाग्रोसै आङो दा लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय लोगोफोर आङो जिखौ एसे सुबायमोन आद्रा थाबाय ओमफ्राय नानिखौ थुखैग्रोबाय ओमफ्राय ओरैबायदि बावगारदोंना आं दहाय नाबो एसे लाबोफादोंमोन आरोना बेखौ आङो गाबोन जागोन एवथ्रमनानै दोनगोन होननानैहाय खेबसेनो लाबोखादोंमोन थारमाने आङो अमा बेदरखौ मोनगोराखैमोन आरोना आं नाखौ लाग्रोदोंमोन सिगां ओमफ्राय बेनि उनाव अमाया जोब्बायमोन आरोना आं थांबाय बिनि उनाव आरो दसे उनाव अमा लाबोफिननो बेखायनो अमाखौ लाबोनानै संफैग्रोबाय आङो ओमफ्राय नाखौ गैजाम्बि हामा बिदि खालामनो नाखौ एवथ्रमनानै दोननो होननानै लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय ओरैबायदि बावगारबायना आं दहाय स्कुलनिफ्राय फैनानै ओंखाम उखैनानै फाग्लि बायदि संनानै जाफैग्रोबाय ओमफ्राय माने नाखौ आङो फ्रिजआव सोनानै दोननायानो दासिमबो दङ आरोना ओरैबायदि बावगारनानै थाबायना आंना खर'आ एकदम गाज्रिथार बावगारनानै थाबाय आरोना आङो ओरैबायदि जारलाखा ओमफ्राय
नानिखौथ' थुखैखांबाय आङो टेनसन फ्रि बिसोरखौ थुखैखांबानो ओमफ्राय रेक्सखौबो थुखैनांगौमोन दिनै थुखैनो हानाय नंला आङो जिबो सुनांगौ ना ओमफ्राय दायो आङो नाखौ सायनानै लाग्रोनांसिगोन आरोना उफाय गैया लोगोफोर मा बिदि बावनानै थाखो आङो दाहाय माबानोसै ने मा जाम्बि बायदि बेदरल' सङो नोंलाय आयु हाबाब बावगारदों आङो नों जायामोन बेदरखौ जायो होमबालाय माथो जाम्बि बायदि होनखो आंबो नासो जागौमोन नों माथो खोन्थायाखै ना लाबोदो होननानै नोंनो खोन्थायाखै बावदों रले नोंनि खानायानो सिथाबदों नै मा दे सिथाबबाय जलदि नोंनो खानाय खाननानै होनानै आङो माबा हैनोसै आरोना र' बेनो खानाय खानना होगोन आं गुफुरनानै नै नाया ओरैनो दङ बावगारनानै थानानै दख'ना सादोन आंनि गस्ला नै बिसोरखौ सुखांग'नो हाबाय नालेंखर दालाया नालाय नै गोलैहांहां गोलैयाराबो बेसेबां दंबावो सायनानै लाग्रोसै आङो आयै ओरैबायदि फ्रिजआव दोना मोनबाथ' सेवलायलायसिगौमोन आरोना खर'आसो मोजां नंला लोगोफोर मोनसे जिनिस आङो बावगारदों आरोना नानि प्लास्टिकआव सोना लाबोफादोंमोन आं नै गय देदेरे दहायो आब' हरदोंमोन आरोना ओमफ्राय नानि माने सासे फिसालाखौ दोनफैयो आरोना एबा नानि मोननि क्लासनिनो बे आब'नाव आङो दाखालै होनदोंमोन आरोना आंनोबो लाबो आंनोबो होननानैहाय ओमफ्राय बेखौ आङो जावैनो होननानै बिहरदोंमोन आरोना ओमफ्राय जा बावगारदों आङो बेनि जुथा सेन्देलखौ सुनांगौ ओमफ्राय नै नाया नै गय देदेरे नायदो एफा मोजां लाब लोगोफोर सायगासिनो दं नाया सायबाबो सायख'नो हाला दहायनो सायबाबो खम मोजां जागौमोन दा आरो बांद्राय मोजां जायासै नों आंनि लेखाखौ नायदोंमोन बिसिमल' लिरदों मिसा हमवार्क हरदोंथ' मिसा हमवार्क हरदों मिसा हमवार्क माबा खाथायावसो लिरदों फिसा खाथायाव हेन्ड राइटिं सियाथ' आंना दिनै रानखाला दाबो बाल्थिङाव दंबावोसो आधा बाल्थिं गानै गानथामल' सुनो मोन्दों जुदि सायना लाग्रोसै र' लोगोफोर बे ना सायनायखौ देखायजोबनांगौबा एकदम भिडिअ'आनो बेसेबांबा गोलाव जागोन आरोना बेनि थाखायनो दा लोगो मोनफिननो लोगोफोर नाखौ एवना लाखाबाय आं नै बरियानो लोगोफोर नाखौ एवना लाखाबाय आरोना आङो ओमफ्रायो माने बे दा दोनबावबा बोरैबा जागोन ना सायखाबाय बेनि थाखायनो ओमफ्रायो दुगैनायाथ' दिनै मोनागुलायखासिगोन आंना बुंनांलिया सिलाबो एसे सिबनांगौ दङ दाखोर खालामजोब्बाय आं दसे उन्दुनायावनो सनानै मोना बे सासे बै मा होनो जोंहानि बिहाव जायो आरोना बिसिनाव भारा थाग्रा सासे गथ' दङ बे फैबाय थायो आरोना गेलेनो फुरा मा जे गेलेखो दाखोर खालामजोब्बाय सानैजोंहाय ओमफ्राय नाखौ एवना लागासै आं जल्दिनो ओमफ्राय एसे सिबनांगौफोरखौ सिबनोसै जिखौथ' मोनाबाबो सुबाबो जेबो नङा ओमफ्राय जुदि थाब सुनांगोन बेखौबो नङाबा दा हासपिटाल नुफैबा रागा जोंगोन आरोना मोनायाव जि सुबा बिराद रागा जोङो बियो ओमफ्राय मोनानानै दुगैबा ओमफ्राय ओरैबाबो गुजुबाय थादोंना आङो जल्दि एवनानै लागासै र' नाखौहाय सना दासो मिगि मोनजालायबाय हाजोआ माला सोर सङा मिगिखौ नों संदों नों संदों आं संदों नोंसो संदों दां नों संनो रोंना रोङा नों संनो रोंना रोङा होनदां रोङा जानोल' रोङो हाजोआ जेबो होहोआ मिगियाव बानलुबो पियासबो होहोआ बानलु होबाथाय होहोआ जादो दे लोगोफोर दासो दुगैखांनानै देलायखांबाय आरोना आङो 7:20 जालायलायबाय मोनानि आयौ बुंनांला सियाबो सुबाबो सुख'नो हायासै होननानै जुथा सुजोबनानै लाजोब्बाय आङो आरो नाखौ एवना लाग्रोबाय नांनानैनो मिगि सिगि संनानै होग्रोबाय उपाय गैया ओमफ्राय मोनाबाबो सिलाखौ एसे सिबनानै होबाय आं मानोना दहाय फुङाव आङो सिलाखौ जानला मानला सिबनानै बै खनायावनो गेट खाथियावनो गारसोमनानै गालांजोबदोंमोन दे फुङाव हाखु दाखु जादों हास्लाबाखै ओमफ्राय मैया मोनायाव मेंनानै उन्दुनाय ना आङो 6:20आवसो सिखांनाय जादों आरोना फुङावहाय ओमफ्राय बिदिनो नानिखौ रेडि खालामबाय माबाय जायै लोङै थांलायबाय आरो नेनानै लाबोखाबाय लाबोनानै संफैबाय खावफैबाय ओमफ्राय नाखौथ' मिथिखाबाय नोंसोर माबायदि दोनथ'नानै बावबाय आरोना आङो हाखु दाखु ओमफ्राय ओंखामबो उखैनाया ओरैबायदि ओंखाम उखैबायमोन आङो थानोनो हालायि बुंनांला आरोना मा जाखोथाय ओमफ्राय दायो गरसे थाइफा थाइनै दंमोन आरोना न'नि बेखौ खानानै दोन्दोंमोन आं दहाय फुङावनो बेखौ आङो दायो आलुजों भाजा एवनि आरोना आलु हानानै लानि आङो नै आलु एसे गोरलै दं आरोना बेखौ हानानै लानि ओमफ्राय आंना मैगंफोराबो सेवगुलाय लांजोबसै आलुफ्राबो जानाय न'आवनो थांलाय फैलाय जानाय जालाना सानद्रि सुन्द्रि लाबासो आं बेयावनो हानानै लानोसै आं नै बिदि आरोना आलुआ हानानै लानोसै आङो दे ओरैबायदि मेंबाय दिनै न'खौनो सिबासै आङो
थाथोंसै ओरैनो सिबथ्रोदलाबायनानै दा उन्दुनोसैबाल' सिबथ्रोदलाबायनानै ओरैनो खनाफ्राव दोनथ'नोसै मोनायाव हामाना न'नि माने मैला दाखोरफोरखौ बाहेरायाव बरननो हामा आरोना बेनि थाखायनो ओमफ्राय बिसना सादर सुजोब्बाय आङो ओमफ्राय ओरैनो बिसनायाबो सादोरबो बफिनाखै माबो बफिनाखै ओरैनो थाबाय संग्रोसै आङो दुगैनायावनो ओंखामखौ जाननानैसो दुगैखादों दै ओमफ्राय दुगैखांनायजों ओंखाम मोननायजों जाबाय ओंखामा मोनबाय आंना ओमफ्रायो साननि बेदर दंखायो आङो जेबो संला आरोना ओमफ्राय नाखौबोथ' एवनानै दोनखाबाय आङो दहायो मानै माथाम एवथ्रबनानै दोनबाय आङो मैथाजों जानो गाबोन मैथाया एसे दंबावो आरोना दहाय जे अमाजों संदोंमोन आङो बे मैथाया एसे दंबावो ओमफ्राय बेखौ गाबोन जागोन आरोना आङो ओमफ्राय माखासेबो एवखांबाय आरो आंनि हासबेन्डआ मानोना ओंख्रियाव होनायखौ जानो मोजां मोना आरोना ओमफ्राय नानियाबो जानो हाया मानोना ओंख्रियाव होनाय नाया सुवा एकदम बासि जाथावाना ओमफ्रायो फाजा गोरान एवखांबाथ' सुथु अख्रेबनानै जानो हानायनि थाखायनो हासबेन्डआ जानो मोजां मोना आरोना ओंख्रियाव होबाथाय खुसियाबो थाइनै थाइथामल' आरोना गैथारा न'नि जायसोमोन ओमफ्राय 7ता 20 जाबाय दिनै दाबो फैया बोराया एसे होमबाबो आं एवनानै जागोन आरोना आङो जानो मोजां मोनो बिरादनो गाबोन सोरांदोलाय सिखांदोलाय नानिखौ स्कुलाव लांदोलाय ओरैबायदि जारला थोरसिखौ सुना दोनखायाबाथाय ओरैबायदि फुङाव हास्लाबा माने हास्लाबखाया आरोना टाइमा जाखाया आङो मैया मोनायाव थोरसिखौ सुना दोनाखैमोन ना ओमफ्राय थोरसियाबो गंनैल' बाहायनाय जाखादोंमोन दे माने सनालिया ओंखाम बे उन्दुनो ओंखारोना थाबनो नानिया ओमफ्राय आं नानिनो ओंखाम होग्रोदोंमोन ना ओमफ्राय नानिया ओंखामखौनो जायाखै आरो मैया मोनायाव मानो होनब्ला मादै मोनाव माइब्रा जाबोदोंमोन ना बियो ओमफ्राय माइब्रा जानायावनो मा जाखो होनब्ला माइब्रा एवनायखौ जायो उन्दैया सानाव ओंखामखौनो जायासै बियो ओमफ्राय आरो फैनाय समावबो आं न'आव जाहैगोन होननानै बिनानै लाबोबावबाय मादैनाव ओमफ्राय ओरैबायदि गोथाव मोनबाय आरोना बे माइब्रा एवनायखौ बेखौ लाबोनानै जाफैबाय ओमफ्राय मोनायाव ओंखामखौ जानो हायासै माइब्रा जाबायना बियो बे जानाय थोरसियावनो जाबायना आङो बे थोरसिया गंनैल' जाबाय आरोना ओमफ्राय बेखौबो आङो फुङाव मोनायावथ' सुनानै दोनासै मेंनायजोंनो ओमफ्राय मोनायावथ' सुनाय जायासै ओमफ्राय आरो फुङावबो हाखु दाखु सुनाय जायासै आरो स्कुलनिफ्राय फैनानैबो हाखु दाखु सङै खावै जानानै सुनाय जायासै ओमफ्राय नै दहायसो सुस्रांजोब्बाय आङो नै दा बावैसो मोनानानैसो सुदों आङो मैया मोनानि थोरसि दहाय साननि जम्मा दहायसो सुजोब्बाय ओमफ्राय सानावबो आङो एसेल' रेस्ट लानो होननानैहाय मबाइल थुयै गोरांबाय दो थांफ्लांबायब्रा ओमफ्राय दाना हासबेन्डआबो बोरायाबो फोजालाङासै पागलसो ब्लड मालाबानि डिउटियाव थांबाय आरोना बियो आंखौ फोजालाङासै ओमफ्राय आं आरो थिग उन्दुनानै थायै दानाबा 3ता ना बेसेबांसो सिखांग्रोंबाय आरोना आङो जै खेनसे उन्दुबाथाय आङो एकदमबारे बिदिनो बेखायनो आं उन्दुनो बाखायो सानावहाय सिखांनो रोंखाया आरोना आङो खामानि थाबाथाय आङो बेखायनो उन्दुखाया आङो बाखायो जै खेनसे मेगना बोरैबा मोसेबलांबाय गैला सेस आङो बे ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो गोदान आपडेट लाबोगोन आं बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार